हेलो गाइस, नै दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। रुसुन गायदों जोंनि रुसुन सामब्राम गुफुर। बे सामब्राम गुफुरखौ माबायदि गायो मायो आं दिनै एसे मोनथिनायखौ खोन्थालांनो सानदों। नायलांदो भिडिअखौ आरो शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो आरो। बेबायदि बिदि गायदों आरो एसे मोजां जाहांबोदों, नायलांबाय थादो। बारियाव फैदों नै सामब्राम गुफुर जोंना माबायदि जादों नायदो। मोटा मोटा जादों, मोटा मोटा बरिया जादों ना, बरिया जादों ना। नै बेसेबां खैदिन जाखो माखो बेखौ खोन्थागोन, ओमफ्राय माबोरै गायनाय मानाय बेखौ खोन्थालांगोन आङो। बोरै गायो मायो भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। नै माबायदि जादों, सोरबाफोर गायदोंबा आरो कमेन्ट हरबानो जाबाय नोंसिना माबायदि जादों। बिलाइआ नै गोमो गोमो जालाङो, बेखौ गिनांगौ गैया। बे बिलाइ बोराय जायो ओमफ्राय रानलांखायो बे बिलाइआ। बेबायदि रानलाङो। फार्स्ट टाइमावहाय बे एवनाया खनबेसे एवनांगौ, बेफोरो जाहैबाय खनब्रै एवदो आरो हायग्राजों, बे नांगोल हायग्राजों बा मोसौजोंबो एवजायो। नांगोलजों ट्रेक्टरजों एवोबा बे हायग्राजों खननै एवनानै लादो। खननै एवनायनि उनाव गोबोरखि हासार गारलानानै, गोबोरखि हासार जेनेबा आधा बिगायाव नोंना हाया गायथारै हाबा 2 टेलारसो गोबोरखि होदो। 2 टेलारसो गोबोरखि होनानै नेक्स्ट टाइम आरो एवबावोब्ला बेखौ रटार होनानै एवदो आरो। रटार होनानै एवबा गोबोरखिया मिक्स जाफाखाबाय। ओमफ्राय बेयावनो DAP जेनेबा बिगासेयाव 10 केजिसो बा 8 केजिसो बिदि DAPखौ पार बिगा होनो हायो आरो। बिनि उनावहाय लाइन बिदि र' बोदो आरो, लाइन ओरै सिदा लाइन बोनानै गायदो आरो। गायनाया जाहैबाय 3 to 4 इंच बिदि गायनांगौ आरो। 3 to 4 इंच। ओमफ्राय जोंना अबेबा बेरासै, अबेबा बेरबाय। बेफोरो 3 to 4 इंचनि दङ आरो बेयो। नैबे लाइनावहाय नुबाय 3 to 4 इंच बिदि गायनांगौ आरो। बिनि उनावहाय दै होदो। गायखांनायनि उनाव माबा जिगाब होग्रोनांगोन। जिगाब गायनायनि अखानायै बा गायखांनायनि लोगो लोगोनो जिगाबखौ बनानै होनांगौ आरो। बे थाब बेरो, बे सामब्राम गुफुराहाय थाब बेरो आरो बेयो। ओंखायनो बेरबाथ' आरो नों बिनि गेजेरावहाय थाबायजानाय नङाना, आगान होजानाय नङा। बिनिखायनो गायखांनायनि अखानायै बा गायखांनाय लोगो लोगोनो माने जिगाबखौ बना होनांगौ आरो। बिदि जिगाबखौ एसे रोजायैनो होखा, मानो होनबा जोंना बारा रोजा जायासै, ओंखायनो हाग्रा ओंखारदों। नै रोजा होनांगौ आरो जिगाबखौ एसे, होमबाना हाग्राया नोंना ओंखारला, हाग्रा ओंखारा। दानि हाग्रा फुनांगौ जादों, माखासे बबेथिंबा ओंखारदों, बिथिं ओंखारदों हाग्राया, बैफोरथिं गैया। ओमफ्राय बे फुलिया दासिम 80 to 85 days जाबाय आरो। जों बेखौ एप्रिल मार्चआवहाय मोनहैगोन, बोखांनो हागोन आरो। बेखिनियानो। आरो जेनेबा नोङो 15 days बा 20 daysनि गेजेरावहाय दै हाया गिसि नङाब्ला दै सारनानै होनांगोन आरो। दै सारना होयोब्ला हाया थाजिम जाबाय आरो दंफाङा
थाब डेभेलप जायो आरो दै मोनबाय थायोब्ला। ओंखायनो बेखौ गायनोबा बेखौ खेथि खालामनोबा आरो मा होनो हाया गिसि जानांगौ आरो गिसि जायगा जानांगौ, एसे सिदोमा जायगा जानांगौ आरो बांद्राय गिसिद्रायबो नङा। होमबाना माने डेभेलप जानायाव एखेबारे थाब डेभेलप जायो आरो दंफाङा बिदि थाब डेभेलप जायो हाया गिसि थाबाय थायोब्ला बिदि आरो। ओमफ्राय बिनि उनाव मास मोनसे 1.5 माससो जायोबा DAPखौ आरोबाव होबावदो, बिगायाव 3 केजि 4 केजि बिदि DAP खनसे हो, होमबाना डेभेलप जायो आरो दंफाङा बेबायदि। दा जों बेखौ होखांबाय खनसे, दंफांनि साइसानि माबायदि ओंखारबोखो बेबायदि आरो। बेखिनियानोसै, आरो माबाफोर सोंनांगौ दंबा कमेन्ट खालाम, मोनथिनायखौ खोन्थाहरनोसै। अननानै आरो आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब आरो शेयार खालामना होबानो जाबाय। भिडिअफोरखौ लाइक खालामनानै हो, एसे मोजां मोननाय बायदि नायो मानसिफोरा, मोजां मोनो होननानै सापर्ट मोननाय बायदि लाइक खालामनानै हो भिडिअफोरखौ। होमबाना एसे भिडिअ मोजां लाबोनो गोसो जायो आरो गोसो गुदुं जायो बेफोरबायदि। बेखिनियानोसै, आरो मोजां भिडिअखौ लाबोनो सानगोन, सापर्ट खालामबानो जाबाय। टाटा बाय बाय, थेंक इउ फर वाचिं।